बेना बेकग्राउन्डआ जौसोलै बेना जौवोलै एसे साइडजोंल' गोजौ थांगोन बेना जौवो आदा सिमां जौखायो बेना बल सोग्राबाबो जौवो Chicken dong babu. Ane kemen siat raja bela bina bela. Bela bina gila. Sengaja bangsi je laga. Ani jubane se. Oh sase, sase sase. Se kick na gahaye. Number लिखे बढ़िया बाबू ओए शेप एबार शेप जाबाय बे 16 नाम्बारनि हाबखाया 16 ना हाबा 16 नाम्बारा हाबखाया हाबा बेना शेप ओए रं शट शेप लासैनो लुफायो जोबबाय दाना बयबो बोला खामबादिनि खेला जे स्पिनाव स्ल' होनो ना जाया बेना माबाया किपार डाइरेक्ट जोसनखा आरो थाथे गेलेदों बियो बेदला माथो बरिया हायालै बिनि दुगा देखायनाया बेना हाबला दासिबां लाखिदोल' गैला बियो शेप
14 nomor siap. 쳐들어! 고봉발! 샷!